नै जोंना आब'जों आंनि बुरैजों कफि बागानाव माबादों बानलु बोरदोन खावदों। बानलु बोरदोनबो दङ नै बे बानलु बोरदोन बिफां नै जा दं फिथाइया नै ख्रे ख्रे। बेनिफ्राय लांफैबाय थायो नामा आब'मोना? ए खाबानो जेबो बुङा। कफि बागानसो बेयो कफि ओमफ्राय मा होनो हाजो बायदिसो आरो हाजोआनो बिफाङा जा गिदिर गिदिर हाग्रा बारिसो। गय बागान दं ओरैजाय गय बागान कफि ओमफ्राय मस्ला गरम मस्ला। टमेट' नै टमेट' गोरलै मोनबावोसो माथो ला बाथोन देनो। बे कफि बिफां फिथाइयानो गैया नै। होद बिफांखौ बुथारनाङा। कफि बागान बानलु बिफां बोरदोन नागिरगासिनो मोनाखै। बेखौ नेनांगौ जोंना खामानि। नै गरम मस्लाया गरम मस्ला फिथाइ जाबफु जाबफुलै नो। ओइलाय बेयावनो मैदेर फैयोनोलै दैज्लाङाव। बे बागानावनो बे मैदेरखौ नेनांगौ जाहैदों। बिफां लाइफाङा बाब थिथि होननानै मोजांथार। आंनावबो लंपेन्टाव सिथाबजोब्बाय हाग्रा बिबार माबायासो। आंना बुरैया जा खरा थाबायो हाग्रा बारियाव। बे गथ'आ माइथ लंदङो। आइया सामथाइ दङ नै माथो। बेरलिनि फावा अबेजों फैखो अबेजों लाबोखो। बानलु बोरदोन टमेट'सो। बानलु बोरदोन गैलादां? गय बागाना बोखारथ'। बहा ओइनो आयु ख्रि ख्रि दं। हनै बानलु बोरदोना बेखौ बरिया जाबायलै हले। हाब बागानसो नै बागानसो नायदोल'लै दालासै केमेरायाव मोजांखौनो नुवासै ओमफ्राय नै ख्रि ख्रि नै। नै ख्रि ख्रि दङाबा सेसलै जानांगौआ जालायबावसो। माबाजों नारजिजों अमा बेदरजों जहल बानलु बोरदोन बाथोन। मा होनदों? दाउ आमाथु बाजा नै दाना बानलु बोरदोना थोबायनो नै ओरै जा बुरजा लाखाबाय। आइयो बरिया दा?
ओमफ्राय दाना टमेट' नागिरबावबाय नागिरनांगौसो जोंना कफि बागानाव नागिरनानैसो जाजोबनांगौ गासिबो फ्रियावनो बानलु बोरदोन नै आरोबाव मोनबावबायमोन नै ख्रि ख्रि मानो नांबावगौ बेखौलाय मानो नांबावगौ खायालै आं आलु जायो दालाय बोखानोसै बोखाखाबायना थुदो टमेट' नागिरदो दे थांसै हनै बानलु बोरदोना बावबो दंबावोसो नै ख्रि ख्रि दं ओरैसो अबा बानलु बोरदोन गैयि जायगायावसो नागिरलागासिनो अहा टमेट' बैलाय फिथाइ गैयानदां फिथाइ गैया ए हनै फिथाइया मेरला हनै नै आयो हनै है खानांलायगौ नामा आंहा केमेरामेनसो दा आंहा केमेरामेनसो दा रायजागोन माथो नोङो साबसक्राइबार्सफोरजों मुम्बाइनि खाथ्रा दङ आंना साबसक्राइबारा गानोबो मोनला बिफाङाव फिथाइ जाबाथाय गानोबो मोना बिफाङाव गरम गरम टमेट' फिथाइयाबो गरम गरम दंलायथारोमोनलै आंना बुरैया दिकेजुलिनिखायनो जाद जाद रायज्लायथारो हनै बागानसो दं टमेट' बागान औ हा आंनि थाखायबाथ' थोबायलै टमेट'बो बानलुबो थोआ जायोलै जाबायलै आयौ एथ' बुरजा हनै ओमफ्राय नै बानलुआबो आयौ फिसा फिसासो होनबावोलै टमेट'खौबो नै नारेंबो दं नामासि नारें खमला ना मा जाखो बेलाय ए खमला बागानबो दं नै फिथाइ गैथ'वा दाखालिसो जाखांबायनो जोंहा फैनायालाय जाबाय ह मैदुफुला दंबावोसो ओइलाय गोथां गोजासो नै मैदुफुल थुमुल ना मारैबा होनोमोनलाय थुमुल थांनोसै दाना रुमाव दाना मोनखांबाय खनखांजोब्बाय खाखांजोब्बाय दाना रुमनि फारसे आवगायलायबाय बिरलाया नोगोद बुरजा लाबायलै बानलु बोरदोनखौ बोरै देखायलाय आइयो फ्रियाव मोनबा बिदिनो मार टमेट'आ नायलाय आइयो जानांगौआसो जालायबावनोसैसो ओरै नारजिजों अमा बेदरजों आरो दाउ बेदरजों ओमफ्राय आमाय थुखुलजों भाजा आरो बेजों लोगोसे मा दंबावो टमेट' गोरलै गोरलैजों बानलु बोरदोनजों बिसिबां गोथाव जागोन हाब जानांगौआसो जाफबलायनोसै खांनायखाय नै बेलाय मेरला नै बावबो रुम खाथियावबो नै मेरला बिसोरबो जाजाजोबगोन ना नै मा होनो है थोबाय दे नांला मेरला दंबावो बिदिनोलै नोगोद मैगं बुस्थु होनबाथाय नै रुमाव फैबाय नै दाना खाखांबाय नालाय एबार जिरनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों प्लिज लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम लोगोफोरनो आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो दे होमबा लोगोफोर एसेयावनो फोजोबदिनि